गिबियावनो साफ्रोमबो माने बिटिआरनि थागिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम रादाब बे बड'लेण्ड रादाब पिएन रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि गोबां बे निउस आर'नाइ रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ साफ्रोमनोबो जासिबाय आरो दिनै उदांस्रि सान 76 हिसाबै जोङो फालिदों बे उदांस्रि सानाव आङो साफ्रोमनोबो आंनि हामलायनायखौ आं बावग्रोबाय जे आङो इउपिपिएलनि आइजो गांखंनि आफादगिरि हिसाबै बयनिसिमबो आङो आंनि बे उदांस्रि साननि गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो जासिहरबाय। दा जोंहा 14 चिरां दुवार होननानै बुङो 14 चिरां दुवाराव जे जोंहा जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादों। फैयै फैयै दिनै फाइनाल खेला बे फाइनालाव रनिकाटा प्राइमारिनि आरो थाइखाजरा प्राइमारिनि बे मोननै प्राइमारिनि गेजेराव बादायलायनाया जादों। दा दिनै गोबां जायगा जायगा मोनफ्रोमबो प्राइमारिफ्राव खेला दुला होनाय जादों। मोनफ्रोमबो समस्थियावनो जोंनि इउपिपिएल दोलोआ बाहागो लादों। इउपिपिएलनिफ्रायनो गोबां खेलाबो होदों। दा बेयाव आङो लाइमोनफोरनिसिम आं बेखौनो खावलायनो नागिरदों जे जोंहा गेलेनाय आयदाजोंबो बा जोङो बिदि फुटबल बा बायदिसिना सोरबा खारनाय सोरबा बेडमिन्टन गेलेनाय मानाय बिदिनो खेला दुलाजोंबो गोबां थांनानै थानो हानाय राहा दङ लाइमोनफ्रा। जे जोङो गोबां नुदों जोंनि बर'नि गेजेरावबो जे जोंहा हलिचरन बिथांमोनाबो जेरै नाम खामायदों जोंनि बर' जाथिनि थाखाय थिग बिदिनो जोंनि गेजेरावबो जाहाथे ओंखारथों बिनि थाखायनो जोङो नैबे 14 चिराङाव बेफोर बाहागो लाथों होननानै लाइमोनफोरखौ बाहागो लाथों होननानै इनकारेज होनाय जादों आरो। दा बेयाव 14 चिरांनि मैखोमै बाहागो लादों होनोबा इउपिपिएलनिनो ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोनहा मैखोमै बाहागो लागासिनो जागायजेननायनिफ्रायनो आरो दिनैबो गोबां जोंहा दैदेनगिरिफोर फैदों। जोंहा मानगोनां एमपि रोनगोरा सार बिथाङाबो दंफैयो, इएम बिथाङाबो दङ आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर दङ। गुबुन गुबुन दोलोनि बा गुबुन गुबुन फरायसालिनि दैदेनगिरि प्रिन्सिपालफोर फोरोंगिरिफोर फोरोंगुरुफोर गासैबो दंफैयो। दा जाहाथे जोंनि इयुन माने दिनैनि फरायसायानो गाबोननो हादोरगिरि जायो नङा होमबा, हादरनि दैदेनगिरि जानो हायो। दा बेखायनो जोङो इयुनखौसो नायनानै जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना जाहाथे मोजां जालाङो बेनिखायनो जोङो जायगा जायगा खेला दुलाखौ होबाय थानाय जादों। हौवा माहारिल' नङा जा आइजोफ्राबो जोङो फुटबल गेलेनायाव बाहागो लानांगौ। फुटबलखौ आइजोफ्राबो गेलेनो हायो, गोबां नाम खामायनो हायो। दा जोङो खेला दुलाजोंनो आवगायलांनो हायो। सोरबाया फुटबल गेलेनानैनो गोबां साख्रिबो मोनबाय, गाव गावखौनो माने दानानै लानो हानाय जाबाय। दा बेखायनो आं खावलायगोन जे फैबाय थानाय इयुननि बे लाइमोनफोरा जाहाथे फरायनायजों लोगोसे गावखौबो दाफालांनो थाखाय खेला दुलायावबो इन्ट्रेस्ट होयो आरो सोरबाया मोसानाय मेथाइ खननाय मोजां मोनो बेफोरजोंबो दावगालांनो हायो। दा बेखायनो बयबो जाहाथे बाहागो लायो बेखौ जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय बा जोंहा बिटिआर गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जे जोंहा दिनै बिटिआर बिथाङा गोबां लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय आखायाव लादों। दिनै लाइमोनफोरखौ दिनै 50 सुपार 50 जे आइपिएस एपिएससि फरायनो थाखाय जोंहा जाहाथे फ्रि कचिं लानो हायो बेनि थाखायबो खामानि मावगासिनो दङ आरो अट'मेटिक जोंहा जोंनि चिराङावबो बेखेवनाय जाबाय। दा बेखायनो आं खावलायगोन रायजो राजा आइ आफाया मोजाङै सिन्था खालामनानै जाहाथे सरकारखौ हेफाजाब होयो आं बेखिनिखौ खावलायो। आं बे बेलायाव गोदोनि बे माने गोदोनि मुगायाव बा फरायनाय गैयै गोदोनि बोराय बुरै जाम्बा जाम्बि फरायनाय गैयैफ्रा माने बेफोरबायदि साननायफ्रा दङ, दासिमबो दङ। गामि ओनसोलाव थायो, गोबाङानो गामि ओनसोलाव फरायनाय खम, इडुकेसना खम, बेनिखायनो बेफोरबायदि साननाय हनाया दासिमबो दङ जोंनि गेजेराव जे जोंहा बर' आइजोफ्रा माने बांद्राय बिदि बाहेरायाव ओंखारनानै बेफोरबायदियाव बाहागो लाया नालाय। दा बेखायनो माने सोरबा सासेया बिदिनो मोसानाय फिल्म प्रडाक्सनाव ओंखारोब्ला गाज्रि नोजोरजों नायो। दा नाथाय जोङो हिन्दी भाषिफोरखौ जों नुयो गोबां डेभेलप जालांबाय बिथांमोना।
बिदिजोंनो नाथाय जोंहा दासिमबो गोबां सोलोंनांगौ गामि ओनसोलाव मिथिहोनांगौनि दरखार दङ।